फिन आरोबाव हाग्रानि मासे मैदेर थैदों। माइ आबाद फोथाराव होनाय मोब्लिब थाराव नांनानै थैनायनि सन्देह। उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोलाव 1 सप्तानि गेजेरावनो हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि माथाम मैदेरा जिउ गोमानांनाय जाथाया सोमोनांथाव आरो साननो गोनां जादों। उदालगुरि जिल्लानि ननाय फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय फरेस्ट लेन्ड गामि बासुगावआव माइ फोथाराव मासे 60 बोसोरसोनि हाग्रानि मासे मैदेरा जिउ गोमानो गोनां जायो। माइ आबाद फोथाराव मोब्लिब होनाय थाराव नांनानै थैनायनि सन्देह खालामदों हाग्रा बेंगिरिया। माइ फोथाराव मोब्लिब थार सोंनायनि सन्देहआव सानै आबादारिखौ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय लानानै थाङो। पस्टमर्टम खालामनो थाखाय बिफाना दैथायहरो।